हाय हेल' खुलुमबाय and welcome back to my channel. So लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनै गोदान भिडिअआव बयखौबो बरायग्रोबाय। एक्सुवेलि आं दा गुरिफोराव थांनो नागिरदों, लामायाव दङ, गारि गाखोनानै थांसिगोन। स' नोंथांमोना भिडिअखौ नायनो जुदि इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला आं भिडिअखौ बेखिनियाव स्टार्ट खालामसै। स' let's ग। थांगासिनो आं नै दा बेयाव बास स्टेन्ड, बेयाव गारि गाखोनोसै, थांसै ओरै फिल्ड काजिगाव। गारि मोननानै गुरिफोर थांगासिनो। बे जाबाय आलमगन्ज। स' गाइस, फाइनालि आं नै गुरिफोर मोनफैबाय। नोंथांमोनाबो एसे देखायनोसै गुरिफोर टाउनखौ, नायलांदों। अब्ला बे जाबाय गुरिफोर टाउन। स' गाइस, आं नै दा दखानाव दङ, लानोसै। एक्सुवेलि आङो गुरिफोराव फैनायनि जाहोना जाहैबाय, आं गथ'फोरनो गाबोन मोसानायाव माखासे बुस्थु नांगौ जानायावसो लांफैदों। देखायनोसै नोंथांमोननोबो, नायलांबाय थाबानो जाबाय। खोथानो होननाया माने अखा हानानै खोथानो मोनासै आरोना, बिराद अखा हादोंमोन, बेनि थाखायनो। अब्लाबो दा आं नै सफारि गारि मोनफिनबाय, ओमफ्राय आं थांसिगोन दा काजिगाव रुमाव थांसिगोन। दाबो एसे एसे हादों दा। नोंथां स' लोगोफोरनि आं दायो रुमाव मोनफैबाय। एक्सुवेलि आं मा मा लाबोदों नोंथांमोनजों शेयार खालामनोसै। बेयावनो दङ नै, ओमफ्राय मोनसे पार्सेल सफैदोंमोन आरो नायखानिफ्राय, बेखौबो नोंथांमोननो देखायनोसै दसे उनाव। अब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। स' लोगोफोर, नैबावनो दं आरोना, नोंथांमोननो देखायनोसै आं मा मा लाबोदों, नायदो। बेनो नायखानिफ्राय क्राइलननि पेन स्टिकमोन आरो बेयो। प्राइसआ नायदो, 1494, 1500आनो। बेनिफ्राय फोथा। एक्सुवेलि बेखौ आं मानि थाखाय लाबोदों होनोब्ला, 15 आगस्टआवहाय स्टुडेन्टफोर मोसानो नागिरदों नालाय, स' बेनि थाखायनो आं बेखौ लायब्रबनो गोनां जादों। बेयावहाय काजिगाव बाजारावहाय मोनजोबाखैमोन बेफोरखौ गासैखौबो। दे, ओमफ्राय नैबेयो खानायाव होग्रा आरो खफा। फिसा साइज आरो गिदिर साइज। बाखि माखासे बुस्थुफोरखौहाय मोनखाजोब्बाय, ओमफ्राय बेखिनिखौहाय माने नांबावगौ जानायखाय मोनाखैमोन आरो। ओमफ्राय टटेल गासै माबाजों मोसागोन आरो, गार्ल्सफोरा 29, ओमफ्राय बयसफोर 13। नोंथांमोनजों शेयार खालामखागोन, भिडिअखौहाय नायबानो जाबाय, आंनि चेनेलाव हगारगोन आङो। स' लोगोफोर, भिडिअ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला thank you स' माच। आरो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला खालामनानै दोनबानो जाबाय। नोंथांमोननि गेजेरावहाय खबर भिडिअ लाबोगासिनो आङो, बेनिफ्राय बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसोब्ला थाब थाब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। स' बाय बाय गाइस।